नोंनि डेट अफ बार्थआ माब्ला जोनोम साना माब्ला बे नोंमा नोंफानि हेयो हेयावनो जोनोम जादों नोङो ओइ हेलो ओइ তুমি কেরা हाँ মই केरा তুমি কেরা মই কি केरा তুমি কেরা কি মোক केरा দেখিলে তুমি কেরা হেডেই তো হইস করছি মোৰ চকুত তা দেখা নাই নেকি মই केरा নেকি এ তেরি তুমি কেরা না Wah, muriato. Nơi, labobayaनो. Buah, sapato? Ruwet sih Hey, namun yang lagi. lazim hai mak. Sapato? Aku beli nengah. Ma, pasoi. Labonayaलाय लाबोबायमोन गासिबो दा फैलायदो. Oi, asal. Nengथ' दा मोनायाव हागौसिगोनलै. हैद, माखौ होनदोंब्रा? हाबाखौ होनदां हाबाखौ. Oi नों एसे मोजां रायलायनो सोलोंदोब्रा नङाबा सोरजोंबा मालाबा दामजागोनसो आंलाय मा गोरोन्थि बुंदों आंथ' हाबानि खोथासो बुंदों नोंसो गोरोन्थि सानदों नङाबा रायलायनायानो जुदाखा बिनिया मा लेथ्रा लेथ्रा सानोब्रा दाख्लैबो दामजासिगौमोन बे जाम्बाया आंखौ खि सोरबा बुबाय बायनो हायोलै नोंथ' दिनै सोरांलायसिगोनलै खम मेंग्लिगोन नोङो नुबाय मा राव जाखो बियो मा होननाय सानदों नोंलाय मा होननाय सानदों आं हाबानि खोथाखौसो बुं बा आदे माथो दिनै जिन्स लंपेन्ट गानलायदों होमबा मैया आं फिटकुट गानदोंमोन नामा आं नङा फाग्ला नङा जावलिया नोंसो फाग्ला बैसो जावलिया सोमखोर नों देहाखौ मानो बेबायदि खालायना लाखो अमा बेबु जायै जायै अमा बायदि गेन्द्रा जानायखौ नुवाखै नों समजों खारफादो सोमखोर नोमफादो होन बिदि उदै गेन्द्रा लानानै समजों खारफानो हायो सोरबा आंबो नोंखौ दाय होनो हायो मा दायलै मा दाय नोंसोर बायदि बयफ्रेन्ड दं नामा आंहा पार्कआव थांनानै लाइन मारिहैनो थौनो आंखौ हाबा खालामदो हाबाथ' खालामनो हायो र' गोदोर बाथ्रा नङा आनजलि जाङा आइ दोङो आफा दोङो नोंखौ न'आव लांबाथ' लांनो हायो आं नों माखौ जानो बिसो जागोन ना बाथ्राया रायखौ नङा दे आं नों होमबा हामारगोन आरो होमबा आं दोखारनो हागोनथ' र'